खुलुमबाय लोगोफोर आंनि ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय बेनो जाहैबाय गुवाहाटीयाव थानाय फेन्सि बाजार बेवहाय गोबाङानो दाम खमाव मोनो होननानै फैयो नाथाय आं फेन्सियाव थांबाबो दाम खमावनो मोननो रोङा ओमफ्राय आं नै झुमखा नायदों आरोना झुमखाफोरा जि मोजां मोजांथार व्हाइट कालारनिफ्रानो बांसिन दं ओमफ्राय आं व्हाइट कालार मोजां मोना मानो होनोबा व्हाइट कालारा आंनि थाखाय जोबोद आनलाकि बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखायसो देखायदों आरोना आरो आंहाबो ब्लग बानायनांगौ नालाय बेनिखायनो झुमखाखौ देखायबाय आरो जा मोजां मोजां 50 थाखानि दं 150नि दं 200नि दं 100नि दं 70नि दं नोंथाङा जुदि बार्गेनिंआव एसे मोजां अब्ला एसे खमावबो मोनगोन आरोना जा मोजां मोजां गानथाव ओमफ्राय आंहा खोमायानो जिनो ओंखारो जरासे झुमखा गानबानो आरोना ओरैबायदि खोमा आंना खोमायासो रेजेंद्राय ना सनायासो बांद्राय अभार गिलिरद्राय आं मिथिला आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि साइडआव माबा एं उं गाबनाय खोनादोंना बे माने साइडआव खामानि मावगासिनो दं आरोना मिस्ट्रिफोरा बिराद रागा जोंनो ओंखारबाय आं उपायबो गैया ओमफ्राय जि नायस्रोबाय आं गावखौनो समायदोंना समायाखै होननानै ओरैनोथ' झुमखाया आंनाव समायखाया अब्लाबो गाननानै नायबाय आरोना मालाबा भिडिअफोराव गाननो होननानै लाफ्लाबाय आरो आं बा जरा मोननै ओमफ्राय बिनि उनावहाय नै बेनो जाहैबाय मुस्लिम मार्केट होननानै बुङो आरोना बे माने मस्जिद सिंनि मोनसे गलियाव सिं थांबाय थानांगौ आरो सिखाव लामा थांना बेयाव मोनसे दखान दं आरोना बेवहाय नर्थ इस्टनि सिख्लाफोरा ना माने हाजोनि सिख्लाफोरा बिराद शपिं खालामो अनलि हाजोनि सिख्लाफोरा खालामो नङा माने हायेननि सिख्लाफोरबो खालामो आरोना ओरैबायदि मानसि थाङो माने बेवहाय माने एसे लामा खिनियाव माबा आरोना सुनसान आरो ओमफ्राय नै बेनो आरोना बेयावनो मानसिफ्रा गोबां रोखोमनि बुस्थुफोर बाहायो हलसेलावबो हरो खोमा आं मिन्थिया खारन आं दिनैसिमबो हलसेल रेटआव लाफेराखै मानो होनोबा आं जरासे जरानैनि बारा लायाखै आरोना बेवहाय नोंथांमोना देलायग्राबो मोनगोन माने गोबां रोखोमनि सेन्देल आथिङाव गानग्रा मोनगोन आरोना स्लिपार हिल जि मोजां मोजां हिल दङ ओमफ्राय जुथा मोनगोन ओमफ्राय गोजौ दालाय माबा हान्थुसे फैलायनाय जुथाफोरा बेफोरबायदिबो मोनगोन आरोना बे माने डिसकाउन्टआव होबाय थादोंमोन आरो ओमफ्राय जि मानसिफोरबो दंसोयो जि लासोदों सिख्लाफोरखौनो बांसिन नुगोन आरोना बेवहाय ओमफ्राय आंहाबो एकदम आसि भराराख लालायनानै गाननानै नायदों आरोना मोजांथार नुदोंमोन नुनाया 800 होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय आं लानो गोसो गैया आरोना लायासै मानो होनोब्ला आं माने फ्लेट गाननो गोसो गैया हिलसो गाननो गोसो दङ ओमफ्राय आंनाव हिला दंखायो आरोना जरासे गोजान हिल दं आंनाव मालायना 10-20 जराबा जरासेखौनो जि फुरथि आरो जायाबा माथो ना ओमफ्राय नै बेग नायबाय आङो बेगफोराबो जि मोजां मोजां दाम खम नङा दे सरि डिसकाउन्टआव होदों बे एक्चुअलि बेवहाय एसे दाम खमाव मोनो आरोना ओमफ्राय बिनिफ्राय बायखांनानै गोबां मानसिफोरानो ना रिटेलारफोरा लानानै थाङो ओमफ्राय एसे बुरजायाव फानहैयो आरोना ओमफ्राय आं नायदों आरोना होमबाबो आं बांद्राय मोजां मोनाखै ओमफ्राय पिंक कालारखौ मोजां नुदोंमोन खिन्थु पिंक कालारा हिन्जावसाफोरनि फेभरेट नालाय आं लानो मोजां मोना आरो जाय बुस्थुआ सबनिबो फेभरेट आं बेखौ बांद्राय मोजां मोना आरो ओमफ्राय नैबे आं लाबाय थानाय बे 50 थाखानिल' दे बेवहाय माने बहाबाफोर थाङोबा आरोना हाथायफोर खालामोबा मैगं बाजार खालामोबा मबाइलफोर लानो फैसा बे खालामनो माने कुइक बुस्थु लानो थाखाय बिराद मोजां आरो बे लानायाबो अनलि 50 थाखानि ओंखायनो आं लानानै फैबाय आरो बेनिफ्राय हाथाय खालामखांनानै ओमफ्राय फैफिनलायबाय आरो थांनो होननानै फैफिनबाय आरो मोनसे जायगायाव माने बै आलु भाजि माने स्पाइरेल आलु ना पटेट'आ बेखौ जानो होननानै ओंखारलांबाय आरो जोङो लासैनो थाबाय सौसा मानसिफोरखौ होंगो दोंगो दिवालीनि सिगांनि फुजानि सिगांनि भिडिअ दै बियो आं माने दासो होदों ओमफ्राय आयना लालायनानै जि थाबायबाय आंना आंगि बायदिसो नुखो ना सैतान बायदिसो नुखो मिन्थिला आं गावखौनो फेशन सेन्सनि मोनसेबो नलेज गैखाया आंनाव ओमफ्राय बेवहायनो बे स्पाइरेल आं होननो रोंलायलै स्पाइरेल भिडिअ सरि पटेट' जानो फैलायबाय आरो ओमफ्राय सुंद'यै होननोसै आरोना आलु मेरायनाय आलु बिबु जानो फैदों आलु बिबु ओमफ्राय जि नागिरबाय आं बे जरासे कापुला बहा दं नागिरबाबो मोना ओमफ्राय ना बेवहाय फैनानै मोनसे मोजां मोनदों आरोना माने बायदि रोखोमनि जानाय बुस्थु मोनो आरोना
जेखौ जोङो जानला मानला जेराव मेराव मोना बेलतलायावथ' एसेबो मोनखाया बेवहाय जि मोजां मोजां आं आरो माबा लोंनानै बिराद मोजां मोनो मकटेल लोंनानै मोजां मोनो बेवहाय मकटेलफोरबो जि दं महित'फोर जि दं मोजां मोजां आरोना लोंनो ओमफ्राय मोजां आरो बेलासियाव इन्जय खालामफैनो गोदो बेवहाय मानसिफोरानो गैयामोन मोनसे मोननैल' दखान दङमोन दा स्पाइरेल भिडिअनि भाइरेल जानायनिफ्राय बिराद मानसिफोर जाबाय आरो ओमफ्राय फाइनालि फैयै फैयै मोनमारबाय आरो आं ना बिसोरखौ ओमफ्राय आं मोननै अर्डार खालामबाय ओमफ्राय नै बेवहाय बेनि खाथियावनो थानाय बे आलु मेरायनायनि खाथियावनो माने कोरियान ड्रिंक दङ आरो ना बबा कोरियान ड्रिंकनो ककटेलफोर महित'फोर जि मोजां मोजां नायलायनि गिलास जि साइजनि ओमफ्राय आं बेखौ नुनानै जानो लुगैबाय आरो लोंनो लुगैनानै अर्डार खालामबाय आरो ओमफ्राय बेफोरबायदिथ' चान्स मोनबाय थाया आं बाहेरायाव फैबाय थानो मानो होनोब्ला खामानिनि प्रेसार थायो खामानि थायो आरो खामानिनिफ्राय एसे सुटि मोनबाबो ना माने एसे फ्रि जाबाबो मबाइलाव बिजि थानो गोसो जायो रेस्ट खालामनो गोसो जायो बेनिखायनो आं बाहेरायाव ओंखारबाय थायाबां आरो ना जाय खेबसे बाहेरायाव ओंखारबाय थिगसे बुरजा भिडिअ फट' लानानै मोनसे हगारबाय थासिगोन आरो ओमफ्राय नै आलु मेरायनाय आलु बिबुखौ जाबाय आरो गोथावखौनो मोनदों माने फार्स्ट टाइम जादों आरो ना ओमफ्राय जि खस्थ'लै जानो नांलिलि जाजोबलाबायो सोरबा हेन्डसाम सेंग्राफ्रा आंखौ नाहरखुमादोंलायनो जि लाजिबाय आं होमबाना ओमफ्राय नै बेनो आंनि फेभरेट मजिट' ब्लु लागन नोंथांमोना मालाबाफोर आंखौ लोगो मोनबा बेखौ लोंहोबानो जाबाय दे गोसोआव लाखि बिनि मुङानो जाबाय ब्लु लागन वाटेभार जायखिजाया बुंबानो जाबाय आरो माबा मोनसे ओमफ्राय बेखौ लोंखांनानै बे न'नि फारसे रावनानै होफिनबाय ओमफ्राय सानसेनि हाबाफारिया माने बेलासिनि हाबाफारिया